खुलुमका जतननो नरक बाक्सा बरक रक चिनि स्टेटास एबा फेसबुक ते इंस्टाग्राम पोस्ट नगै सायमांखाना चिनि बसकांनि 23 तारिखो कायसा प्रग्राम खायनानै थाङै दङ आ प्रग्राम न संजाखा जादुनि मोसामुं बदल ओंखाय बाक्सा गोबां मा बरक न कनफ्यूज जागै दङ जादुनि मोसामुं बदल आतमसा बजागानि फायका अ बुमुं एबा डान्सार बरनि फायकाने जों बुमुं सिमिसे कताल आजागानि इनके डान्सार इनके नरक जतो नागि नुकजाक न कसाम न याब्रि थानजा बदल नरक जागि डान्सार नुमानि ताबुक जों आजागाव क्रिखा जों बुमुं कताल के चेंज खालाया ताबुक याब्रि थानजा बदल नरक जों ते नुकला जों नरक ताबुक जादुनि मोसामुं बदल सिमिन नुक माननाय सो जों बेलायखे न खातुं खाजाखे न प्रग्राम खायनानै थांलाय दङ तां इनके चिनि पान्दाव फाइमानजा फायनाय को चिनि इंडियन आइडल 4 नि विनार चिनि बाइसुरबि ताई त्रिपुरानि टप मडेल स दङ चिनि बाइजुगिलि ताई दारामिथुन आदं जमादिया मामिता देबरनाते गोबां मा मडेल सं बनर फेशन शो खायमानि लाइव नुगै माननाय एंगे बेलायखेना खातुं खाजां लायजाक जों एक्साइटेड बंजाक नरक टिकेट ब मानखा नरक आगिनो जों स्टेटास अफ पोस्ट खायजाक नरक कन्टाक्ट खालायदि टिकेट नि बागे टिकेट इंगा किसा लिमिटेड नाय डीसी आरो तामनि इंगे टाउन हॉल किसा स्पेस कम नरक सायमान इंके आवन बागे जों टिकेट लिमिटेड थायका नरक ऑन द स्पॉट टिकेट माय आफानंगै मानो आबुनि बागे नरक दाक्ति टिकेट नि बागे कन्टाक्ट खालायकेंगे बेलाइन जानाय केबो तापक दि 23 तारिख 23 आगस्ट वेडनेसडे टाउन हॉल 5 तानि सिमी 9 ता जरा सो नरक बाय दाक्ति नमा लायनाय टाटा